जाजोबनो हानाय नंलालै हारसिं मानसि। बेखौ पेकिं खालामना लांनोसै आं माखासेखौ। ओइ सिस्टार बेखौ पेक खालामनानै दोनलाय। जोंनि सिङाव थानाय दुम्ब्रुथला बाजारावहाय आइलेण्ड ओनसोलाव सोरगिदिं दैजों बेंखनजानाय आइलेण्ड ओनसोलाव दुम्ब्रुथला जायगायावहाय जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 सावथुनखौ गाबोन देखायनाय जागोन। गाबोन 25 सेप्तेम्बर थाम थिम खालामगासिनो दङ ग्राउन्डआवहाय। फिस फिंगार जादों आं नै। बे दुम्ब्रुथला बाजार एरियायाव एबा एरिया खाथि खालानि रायजो राजा नोंथांमोन बे सावथुनखौ नायनो बयबो फैयो आरो नोंथांमोनाबो बयबो शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिन्थिलायो। रड कमिउनिकेसना जोबोद मोजां। बेंटल, टुक्राझार, सारियालि, तिनिआलि, सान्तिपुर, बुरिजाहार, दादगारि बैफोर जायगानिफ्रायबो फैनानै बेयाव नायफैनो हागोन। आइपुवालि बारनाय लोगो लोगो एबा दि जाब्रां ब्रिज बारनाय लोगो लोगो दुम्ब्रुथला बाजार दखान बेयावहाय गाबोन जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 सावथुनखौ देखायनो आखायाव लानाय जादों। शेयार खालामलायदो। मानो हारसिं जायो? आं हारसिं नङा एक्सुवेलि बावबो फैलाव दङ। फन रायज्लायगासिनो नामा बिथाङा? अलसियालै बिरादनो जानो लिंहरदोंमोन आङो। जाबावा जाहैदों। नै बाव दं। सिथ्लाजोंसो रायज्लायगासिनो नामा मानसियालाय? नंगौनालै उन्दुगासिनो बाव गारियाव। हस्टेलजोंसो रायज्लायगासिनो बियो साला। जाबाय। एथ' मोजां अफार होदों आङो फैदो जानोसै होननानै। फिस फिंगार बानाय होलायदों आङो जायानोलै। बड' हेल'। हे मा खबर? बड' ब्रादार मोजां खबरा जोबोद मोजां। चिरां आरो क'क्राझारावहाय बे जांख्रिथायनि थैसोम 2 खौहाय एबा गासिबो सिनेमाखौनो माने बिटिसि बिसायख'थिनि थाखाय हल्ड खालामनानै दोनथ'दोंमोन एबा देखायनो पारमिसन होनाय जायाखैमोन। बिसायख'थियाथ' जोबनानै थांबाय 22आवहाय। दा 23निफ्राय श'आ जागासिनो दङ। मैयाबो जादों बहुद जायगायावनो क'क्राझार आरो चिराङाव।
दा बुकिंनि थाखाय नोंथांमोना ट्रेलाराव होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। श'आ दा कन्टिनिउ जाबाय थासिगोन। बोरै जाखो आदा माथो बुख्रुबजोबनाय जाखो? अ बिनि रिप्लाइया आं ब्लग बानायदों दै दा 5टा 6टायाव हगारगोन आङो। बियो जोंनि आर्ट इम'सन पिक्सारनि भुल नङा। एबा जाय प्रजेक्टर लांगिरि बिथांनिबो भुल नङा। बियो सोरनि भुल मिथिगौ? जाय अर्गानाइजार्स कमिटि बिथांमोननि भुल। माबे भुल जाखो? बुंनो थाङोब्ला 3000 जन मानसियाव बक्स गंनैजोंहाय सोरबा कन्ट्रल खालामनो हायो? साउन्डआथ' खोनाखानाय नङाना गावब्रा जोबगोन। मानो एथ'बां लाब जानो सानोब्रा मानसिफोरालाय? नै गाबोन दुम्ब्रु टला बाजाराव बक्सआ 8था जागोन 8था। नायफै जोंनावहाय। माबायदि साउन्ड कुवालिटि जों होगोन दुम्ब्रु बाजाराव 8था साउन्ड बक्स जागोन ल' बक्स एन्ड हाइ बक्स। जोंनाव नायफै जोंनाव बिदि सिटुवेसनबो जानाय नङा। मानि थाखायथो रायजोफोरनावहाय 150 200 फैसा लायो? मोजां कुवालिटि होनो थाखायसो ना? बक्सआनो गंनैल'नो गंनै। फाग्ला बिदिनो जायो? जों आर्ट इम'सन पिक्सारखौहाय ब्लेम होनानै लाब गैया। जाय कमिटि अर्गानाइजार्स बिथांमोननि भुल। इट्स मी सामथाइ राजा हाय फैलाव बसुमतारी। आं माबायाव दङ हिमालय हटेलाव। अनसुमा दैमारि आदा दावराव जानायसो नुदोंमोन आं बहा मा? आदा दावराव जानायसो नुदोंमोन आं बहा मा आरो माब्रै जाखो? बेनि एन्सारखौ आं एसे सिगां नोंथांमोननो होखाबाय। बोसोन बसुमतारी मैया बोरै एफा दावराव जाया? आदा बिस्मुलाव एसे सिगां आङो बेखौ नोंथांमोननो रिप्लाइ होखाबाय। बक्सआनो गंनैल'नो। जोंनि सेंग्राफोरखौ जों थिनहरदोंमोन श' खालामनो। फैलावजों आंजोंथ' जों आमथियाव श' देखायहैदों बेयावथ' जेबो गन्दगल जायाखै बिराद सान्थियैनो जोबदों। बिराद सान्थियैनो जानानै थांदों मैया आमथिखायाव आं ब्लग होगोन नै आपलड खालामगासिनो दं आङो। हिमालय हटेलावहाय वाइफाइ लानानैहाय। आरो मोनथिहरखानाय जायो आं बे लाइभनि गेजेरजोंनो। जाय जाय जायगायाव नोंथांमोना देखायनो थाम थिम जानानै दङ साउन्ड कुवालिटिखौ मोजां खालाम। साउन्ड बक्सफोरखौ मोजां लाबो। जुदि मोजां नङा जोंबो सिनेमाखौ देखायनो हरनाय जानाय नङा। गबन जांख्रिथायनिया माथो मैया बुख्रुबलायनाय जाबाय? आं एसे खोन्थाखाबाय दा। बसुमतारी सिनेमा देखायनायाव फानि भिडिअ' मैया माथो आदा बुख्रुब जानाय जादोंना? बुख्रुब जानाय जादोंनो। बेयावहाय प्रजेक्टर लांगिरिनिबो दाय नङामोन। आर्ट इम'सन पिक्सार सिडि केसेट लांग्रानिबो दाय नङा। कमिटिनिसो बेयो जोंनि प्रब्लेम नङा जोंनि मेटार नङा बेयो। एसेबां बेबायदि दासिमबो मानसि थायो नालाय साउन्ड कुवालिटिखौ मोजां होनांगौब्रा। जोंनि दुम्बुराव गाबोन नायफै 8था बक्स जागोन 8था गोमजोबगोन गामियानो।
थुलुंगा ब्रह्म जुबिन दानि फंनैसो बुंदो बेखौहाय आंनि फैगोन ब्लगाव नै दाहाय 6थायाव हगारगोन आं बेयाव नायदो फंबाय खबरा मारै मोजां फंबाय बोसोन बसुमतारी टिकेटआ बेसेबां जोंना दुम्ब्रुआव 150 थाखा गासैबो सियार गोजा दै जयसार बसुमतारी मा जाखो आदा जायाखै जेबो फंबाय माबोरै नुदों कुवालिटिखौ आल्ट्रा S25 जोंहाय फार्स्ट लाइमाव फैदों आं किं मास्टार आंखौबो एसे दोन बुजियाखिसै दे आङो गोमसाद्रि बेसे टिकेटआ 150 थाखा दै बिपुल मोसाहारि महि ब्रादार बोसोन बसुमतारी अखा हायाखै नामा आदा बङाइगाव हादोंथ' हादों हागाबाय गोमसार हेल' बिलिफां बहा दं सापागुरियाव बिलिफां बसुमतारी खय थारिखआव आदा दुम्ब्रुआव गाबोन 25 सेप्तेम्बरावहाय लिंबोजोब लोगोफोरखौहाय ओइ लामाया हाइ फाइ खुनु प्रब्लेम गैया अनसुमा दैमारि साफा नुदों माथो आदाखौ औ साफाखा नुनाया फैलाव बरिया नुदों थेंक इउ दानसोरां बासु बहा दं ब्र' आङो दङ नै सापागुरियाव गुप्ता नार्जारि अबाव जागोन आदा मुभिया चिरां डिस्ट्रिक्टआव दुम्ब्रु बाजाराव दै थुक्राझारनि सानजा आइफवालि बारनानै फुंखा मुसाहारि जांख्रिथायनि थैसामखौ फाट्रि लाबो बे उनाव जासिगोन दानसोरां बसु ब्र' आं नांगोलनो होदोंमोन भटखौ रिजाल्टआसो बोरै जागोनथाय अके रिजाल्टआ नों थिगावनो होदों बिलिफां ब्र' आदा फैलावआलाय बोरो बहा थांखो दा फैलावआ गारि सिङाव लाइन मारिगासिनो नै बहाय नुहुरालै साला थांथिजोबो नै हेलौ आदा हेलौ प्रमद नार्जारि आदा लाइक दान थेंक इउ फैलाव बसुमतारी जाय नायदों लाइक खालामना होदो अके लाइक खालामना हो बेखिनिनो आरो आङो माने दसे लाइभ फैनाया जाहैबाय माने गाबोन दुम्ब्रु टला बाजारनि एबा दखाननि लांगोनायाव एबा साइडनि लांगोनायाव फोथार फिसा दङ बेयाव श' देखायनाय जागोन जांख्रिथायनि थैसिमफोरखौ बयबो फैदो जोंनि आइलेण्डनि गासिबो फैजोबखागोन बेयाव आइलेण्ड माने सोरगिदिं दैजों बेंखन जानायलाय जोंना बे जायगाया ओमफ्राय दा कमिउनिकेसना बिराद मोजां दै जाब्रां ब्रिज सेरावहाय आइफवालि सेराव दा थुक्राझार बेंटल ओरै रुनिकाटा सान्तिपुर दागगारि फैजोबनो हागोन बेयाव बिटि इदिट आं नै सापागुरियाव दङ जाजोबनो हायैखौ पेकिंबो लाबायलै नै पेकिं लाबाय होखालै आं फैलावनो लुबैथि जाहैखानोसै आं दा लोमसाव मोसाहारि फैलाव आदाया मा खानायखौ सिनजायो बोरैबा गोरलै सिनजागोन फंबाय सिनजागोन बिग फेन ब्रादार थेंक इउ दायोनि भिडिअखौ नेना थाबाय औ हगारखानायसैबो आं मा खालामदों आदा फ्रम पाठसाला ओइ फंबाय आङो दसे रेस्टुरेन्टाव दङ नै नोमबाजैबो गैया दा हारसिंसो जायो आङो हिमालय हटेलनि रेस्टुरेन्टाव जिखुनु बेखिनिसिम खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय दा लकेलनि साबैसे नायदों आं बुजिला एबा मोनथिला नायदोंब्ला सेयार खालामना होदो फैदो गुरुबासा खाथिल' बोसोन बाहाय फै टिकेट फानग्रायाव आंनो थाखागोनलै
दानसोरां बसुमतारी खाथिब्ला थांजागौमोनब्ला उदालगुरि आयौ गोजानथार बिलिफां बाजैखौ देखायो दा गैयालै फंबाय फैलाव बसुमतारी राइटनि खबर गैथ'आ अक्ट'बर सेप्तेम्बर नभेम्बराव थांगोन एनिरेमाव थेंक इउ दै बाय बाय शेयार खालामना हो भिडिअखौ गाबोन नालाय सिनेमाया शेयार खालामना हो थेंक इउ